जाहैबाय जेरै थांनाय सरकाराव जेरै जोङो थगायजादोंमोन बे बाराव जुदि थगायजाया होननानैसो जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो मानगोनां जोंनि एम रबिराम नार्जारि सारखौ आं खावलायहरनो नागिरदों जेन बिथांमोनखौ आङो गिबियावनो धन्यबाद होग्रोयो खारन थांनाय 25 तारिखनिफ्राय 29 तारिखसिम आसामाव मोनसे एसेम्बलि जादोंमोन बे एसेम्बलियाव मानगोनां हाग्रामा महिलारि नाजानायाव आरो मानगोनां जोंनि रबिराम नार्जारि नाजानायाव सेपारेटलि जोंनि बिटिसिनि जितु भेन्सार स्कुल्सखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आलादायै सेपारेटलि खालामनानै मोनसे आयेन नीति खालामनो थाखाय सुद्दा हरदों फर स्पेशल बिटिसिनि थाखाय दा जोङो बुंनो गोनां बाथ्रा दिनैहाय मा तारिख थांखो 17 तारिख थांबाय थांनाय जितु 28 आरो 29 नभेम्बराव जितु डिसकासन जादोंमोन एसेम्बलियाव दिनैहाय अति हेग्रे बिथांमोना माखासे नियम नीति बा रुल्सफोरखौ दिनैहाय नटिफिकेशन होनानै आउट खालामनायनि होनांगौनि गोनांथि दंमोन आरो दिनै लेट जानायखौ नुनो मोन्दों जोङो बिथां रबिराम सारा बा जों सारखौ लोगो हमबाय बुधबार दा बिथाङा होनदों जों लोगो हमैबा टिचार एसोसिएशननि थ्रुयै जों थांदों आरो दा बिथाङा होनदों जोंनि भेन्सारनि जितु स्कुल्सनि माखासे जेंना जांगोना बेखौ आं फोजोबस्रांगोन थाबैनो होननाय बाथ्रा ओंखारदों आरो बिथांनि खुगानिफ्राय नाथाय समाव जोंनि जितु खोथा बाथ्रा बिथाङा नेगेटिभ खालामहरो मानो होनबा माबायदि बिथाङा आङो बे बिबानखौ लानो बायै समाव नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै सारा जितु दायथ' लाबाय जोंनि जितु जेंनायानो जा जोंनि भेन्सार स्कुलनि सोमोन्दै बिथाङा मिन्थिखागौ अन्नानै बिथाङा सल्भ खालामना होनांगोन आरो अति हेग्रे नटिफिकेशनखौ दिरुनना होनांगोन दा बेखौनो जों खावलायदों थांनाय जोङो नभेम्बर 24 तारिखआव जोङो टिचार एसोसिएशननिफ्राय बिथां मिनिस्टार रनज पेगु सारखौ जों लोगो हमहैदोंमोन जोङो राउन्ड टेबोलाव जिरायदों रनज पेगु सारजों बिथाङा होनदों बै समाव सिगांनि सरकारा जेरै भुल खालामदों माबायदि भुल खालामदों होनोब्ला दसकन कलेजखौ जेरैबायदि प्रभिन्सियेलाइज खालामदोंमोन दा नोंसिनि बा जोंनि फरायसालिखौबो बेबायदिनो लानो हानांगौमोन होननानै बिथां रनज पेगु सारा होनदों दा ओंखायनो होनदों जोङो दा जोङो माखासे समाव जोङो साहित्य सभा आबसुनाव जों खबर लाहरदों मारै रायलायनायमोन गोदोलाय बिदिथ' नङा सिगाङाव जों खावलायदोंमोन प्रभिन्सियेलाइज खालामनो मोनसे बिटिसिनि थाखाय जोङो काउन्सिलिं खालामनानै होदो होननानै खावलायहरदोंमोन जाहैदों साहित्य सभा रनज पेगुआ थगायनाय बायदि खालामदों खारन बाजेट गैया फैसा गैया होनो होमब्लाबो जोंनि मानगोनां बर'नि लिडारफोर साहित्य सभानि नीलकान्त गयारी सोरमोन आरो प्रमद बर' दिपेन बर' सारमोना रिकुवेस्ट खालामदोंमोन जितु फैसा गैयाब्ला प्रप'जेल हरदो भारत गभर्नमेन्टनो जोङो रायलायहैनोसै होननानै नाथाय बेखौ गनायना लायाखै बिथां रनज पेगु सारा गतिके जोङो दा बेखौनो खावलायदों जितु एसेम्बलियाव जितु पास खालामबायब्ला बे एक्सट्रा जितु बिटिसिनि थाखाय एक्सट्रा जितु आइडेन्टिटि खालामनो हायोब्ला बा प्रभिन्सियेलाइज खालामनो हायोब्ला गतिके थाबैनो खालामदो खारन जोङो बिअ डिअ डाइरेक्टरजों खबर लाबाय जितु गंसे स्कुलखौ आइडेन्टिटि दिरुननानै जितु प्रभिन्सियेलाइज खालामनांगौबा 2 मासनिफ्राय 3 माससिमाव लायो माखासे गोबां भेरिफिकेसन खालामनांगौ दं होननानै दा गतिके दिनैहाय जितु एमएलए जितु इलेक्सना जितु फैयोब्ला बिनि सिगां फटा नांगोन ओंखायनो जों खावलायदों रबिराम सार आरो हाग्रामा सारखौ गतिके थाबैनो जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबांखि प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ दङ भेन्सार स्कुल दङ एलपि टु कलेज हमना ला बेखौ थाबैनो सल्भ खालामना होनो थाखाय जों खावलायहरदों दा बेखौनो जों बुंदों जोंनि फरायसालिया मेम'रेन्डाम हिसाबै जोङो गथायनाय जादों माबोरै होनोबा 2006 नि सिगां एस्टाब्लिश खालामनांगौ बे जिबनाव जानो हाया बिटिआर एकरा 2020 नि 27 तारिखआव मोन्दों जानुवारिनियाव होमब्ला बिनि सिगां जेसेबांखि एस्टाब्लिश दङ बे जाफुंनांगोन आरो दा जोंहा कारेन्ट दाइस दङ डेट अफ जयनिं थायो जोंहा फोरोंगिरिफ्रा बे डेट अफ जयनिंआ जाहैबाय कारेन्ट दाइस जेसेबांखि नोङो 24 25 26 सिमाव जेसेबांखि जोंनि फोरोंगिरि नाम थाया मानो लाजोबनांगौ जों खावलायदों दा बेनो जोंनि जितु फरायसालिनि जितु हानि खेत्रआव जोंना एनसि भिलेज दङ आरो फरेस्ट भिलेज दङ प्लास जोंना बाहाय जितु जोंना टाउन ओनसोलाव कास्ट दङ कास्ट लेन्ड बे स्पेसियेलि आं बुंदों जोंनि टाउन ओनसोलाव हाया एभेलेबेल गैया बाहाय आधा बिगाबो थानो हागौ 1 बिगानि खम आरोखि बेखौबो एक्सेप्ट खालामनांगौ हानि खेत्रआव जितु भुल खालामनो मोना आरो सारमोनखौ जों खावलायदों जितु नैबे नियम निति ओंखारोब्ला बेखौनो आं खावलायहोदों आरोबाव जोंहा गोबां बुंबावनांगौ दङ जोंनि फरायसालिफ्रा स्टुडेन्ट खम बिबां जाबाय स्टुडेन्टआ एटलिस्ट जोंनि एलपि सेक्सनाव 10 जन आरो एमइ सेक्सनाव 15 जन बेखौ जेरैखिजाया एक्सेप्ट खालामनांगोन सारमोना आं बेखौ खावलायदों रबिराम सारखौ दा बिदिनो जोंनि जितु साननाय जोंनि हनाय जाफुङो कनसिडारेसन हिसाबै बिथाङा खालामनांगोन आरो माद्रासा स्कुल दङ जोंहा एमइ सेक्सनाव दं जोंना बाहाय बिदों
6+2 मेरुदाम हिसाबै बाय माद्रासा दङ एलटी टिचार दङ बेखौ कनसिडार होनांगोन सारा किन्तु माने सिगाङाव जुदि साथामल' मोनदोंमोन बिदि जानो नाङा जेरै जोङो दा 6+1 6+2 बो दङ दा गतिके माद्रासाखौबो सोसननांगौ एमइ माद्रासा दङ नङा होमबा दा बिदिनो जों खावलायदों सारमोनखौ जाहाथे थांनाय जितु टिउटर हिसाबै जादोंमोन बिनिफ्राय जोङो साबसिन आयेनखौ बातिल खालामनांगोन रौदाम सारा गतिके गावनो मिथिखागौ जोंनि खावलायनायखौ खालामनायखौ जितु गनायो आरो अथिग्रा नैबे मासावनो डिसेम्बरनि बेलायावनो डिसेम्बरनि मासावनो जोंनो माखासे नियम निति आयेन रुल्सफोरखौ दिन्थिना होनांगोन आरो दा जितु गनायथाराबा सारमोना जों जानुवारि 1 उननिफ्राय धरनाखौ लानाय जागोन होननानै जों नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय आरो बेखिनि गासै 907 दा बाहाय जोङो थांनाय जानुवारिनिफ्राय मार्चनि गेजेराव मोनसे भेरिफिकेसन जाना थांबाय बाहाय जोंनि फरायसालिखौ डकुमेन्ट चेक खालामजोब्बाय दा बाहाय जोङो 907 मोनबाय जोंनि एलिमेन्टारि सेक्सनाव दा गतिके बे 907 स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामजानांगौ अलरेडि बाहाय भेरिफिकेसन जाबाय खनसे नङा खनथाम जाबाय जोंनि फरायसालिया भेरिफिकेसना बे आरो जोंनिया फोरोंगिरिफ्रा गासै 4000नि एसे बारा दं आरो बेखिनि दा बेखौनो आं बुंनो सानदों जोंनि जितु रिटायार जाना थांबाय फोरोंगिरिफ्रा सोरबा थैनानै थांबाय बेफोरनि थाखाय जों एसे डिमान्ड खालामदों मेम'रेन्डामाव बिसोरनो एखालि हादै जोंहा 15 लाख जों बेखौ डिमान्ड खालामदों सारमोननाव हाग्रामा सरकारा मोजां हाग्रामायाव अनसुला होनना जों मिथिगौ गतिके थैनाय सुबुंफोरनो रिटायार पार्सनफोरनो 15 लाखखौ होनो नांगोन होननानै आङो रिकुवेस्ट खालामहरबाय सारखौ दा बेनिखायनो आं रबिराम सारखौ खावलायदों उइदिन नैबे सप्तानि गेजेराव जोंनि जितु नियम निति प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेखौ नटिफिकेसन होनांगौ होननानै आं डिमान्ड खालामहरनाय जाबाय आरो